जेन्डार रिसार्च सेन्टार बेखेवनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों बेनि सायाव नोंथाङा गुवारै बेखेवना होदो। खुलुमबाय गिबियावनो दिनै जि जेन्डार रिसार्च सेन्टार बेखौ दतमा ब्लकनि आन्डाराव सानफ्लावार CLFनि दैदेननायाव खुलिनाय जादों। बेखौ गिबियावनो आं धन्यबाद जासियो जे जोंनि BTR गभर्नमेन्ट आरो जोंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन जथायै बेखौ फाइनेन्स खालामनाय जादों। बिनिखायनो आं प्रथमावनो BTR गभर्नमेन्टखौ धन्यबाद जासियो। आरो बे सेन्टारा खुलिनाय खारना जाहैबाय मा जिखुनु जेनेबा जोंनि महिलाफोरनि भायलेन्स जायोबा डमेस्टिकआनो जा सेक्सुवेलानो जा जेनेबा उन्दै बैसोआव हाबा जानाय बेबायदिनो हठात हरखाबै जेनेबा समस्या जायोबा बेहाय जास्ट बे सेन्टारावहाय दोनफैनाय जागोन। लोगोसे बेयाव काउन्सिलिं खालामनाय जागोन आरो बेहाय दोनथ'नानै बिनि उनाव बे जेनेबा आइननि प्रक्रिया लानाय जागोन बा जोंनि वान स्टप सेन्टारावहाय दैथायहरनाय जागोन। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गिबि खेब खुलिनाय जाबाय। आरो बेहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां बेबायदि भायलेन्स जागोन बेफोरखौ बे केसफोरखौ बेहाय लाबोनाय दोनफैनाय जागोन। आरो बेखौ आरो दिनैनि जे 25 नभेम्बर बेहाय जेन्डार केम्पेइन हिसाबै जों लादों नेसनेल। बेहाय दिनैनिफ्राय 22 डिसेम्बरसिम बे केम्पेइन खालामनाय जागोन आरो बेबायदिनो जोंनि CLF होन क्लास्टार लेभेल फेडारेसन भिलेज अर्गानाइजेसन SHG बेफोरावहाय बे ससियेल एक्सन कमिटिबो दं, नारि सुरक्षा कक दङ। बेफोरबायदिखौ बायदि बेफोरो जेनेबा बाल्य बिबाह जानाङा, उन्दै बैसोआव हाबा जानाङा, बेबायदिनो जौ लोंनाङा, जेनेबा बेबायदिनो जेनेबा दा नुयो दे जोङो बेबायदिनो मबाइलनि बोथोर जाहैबाय बेबायदिनो गोसोलायना खारो मायो बेफोरखौ जाहाथे जानो हाया। आरो जौफोर लोंनानै जेनेबा हिन्जाव बिसिफोरखौ बुयो बा जोंनि सोरबाफोर जेनेबा हिन्जावसा होननानै जेनेबा स्कुलाव थोनहरा बारा फरायनाङा होननानै बेफोरखौ जाहाथे जोङो माब्रै फोसाबनो हायो जाहाथे बयबो स्कुलाव थाङो, खुनु भायलेन्स जाया बेफोरखौ जोङो CLF VO SHG लेभेलाव बेफोर एवारनेस होबाय थानाय जायो आरो जाबाय थागोन। आरो बे सेन्टारनि उद्देश्यनो बेनो आरो गोजोन्थों। आरो दिनैहाय बे जोंनि जेन्डार रिसर्च सेन्टारखौ बेखेवनाय जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मासान्दा पार्टिन बायद' जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार बायद'खौ आङो आंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननिफ्राय धन्यबाद जासियो। आरो लोगोसे जोंनि जेन्डार स्पेसियलिस्ट पद्मिनी ब्रह्म, लोगोसे जोंनि SRL नि जेसेबां स्टाफफोर आरो बिभिन्न जोंनि माबा डिपार्टमेन्टनि जेरै डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार, दालसा, थिग बेबायदिनो पुलिस बिभाग आरो बेबायदि बायदि वान स्टप सेन्टार बिदिनो आरो जोंनि BDO बायद' आरो आङो बयखौबो आङो दिनै जेखिनि जि प्रग्राम बेखौ साक्सेस जानायनि थाखाय बयखौबो आं साबायखर जासियो। लोगोसे आरो आङो जोंनि BDO बायद'खौ आंनि गोरबोनिफ्राय धन्यबाद जासियो। मानोना बे बिल्डिंखौ जोंनि ब्लकनिफ्राय होनाय जादों। धन्यबाद। थेंक इउ।